नै कुसियाखौ मारै हमोमोनलाय ओरैमोन नामा बिफा ओरै हमो नै अफिस जाया नै कुसिया अन्थाइ बाजाब लोगोफोरनो कुसिया हमनायनि फर्मुला कुसिया अन्थाइ बाजाब आलु संनानै जानोसै फाइनालि लोगोफोर आंहा नै ओंख्रि संनो लाहार फाहार खालामबाय अन्थाइ बाजाब आलु ओमफ्राय कुसिया लागायथारनोसैलाय मादैया आलुखौ एसे एवथ्रमनानै लाग्रोनोसै आं आलुखौबो बिगुर हायाखै दै मादैया आलु एवथ्रमनाया जाबाय खांनानै लानोसै आं मस्ला मस्लि देनो होदों आं बांद्राय मस्ला होला सिम्पोलसो दे आं बांद्राय थाव बरहा होनानै सङा हिसाबनि आंना बेखौबाथाय जोबाबो अन्थाइ बाजाबखौ फिसा फिसा हाखादोंमोन आं जोबायानो अन्थाइ बाजाबखौ एवग्रोनोसै रबनायनि रबबाथाय दै होनोसै दे बाख्लायनायसो जाबाय माबा दोनहरनाया पानि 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 दैखौ होबावगोन दै लोगोफोर ओमफ्राय नै आलुखौ होखाबाय आङो आलु होबावबाय मोजां गोबाव रुनोसै दै होबावनानै फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै दुन्दिया सामब्राम बिलाइ होबायानो आं माबायावथ' अन्थाइ बाजाबावथ' दुन्दिया होबाबो होरायराय मोदोमखाया अन्थाइ बाजाबानो गादबजोबखायो ओमफ्राय बेजों जागोन नालाय बेखायनो एसे ग्रेभिखौनो खालामबाय एसे जबहोनानै खांसै नै खुसिया रद' रद' जि मोजां रुइखाबाय जा गोबाव रुबाय आङो आलुखौ लदब लदब एसे दोनबाय माखासे थुग्लिबाय बेजों जागोन नालाय ग्रेभि दोननांबाय हेल' सनाफोर जानोसैलाय मादैया नै ओमफ्राय गासिबो गुसु जानायनि दुरुननानै लाजोबदों आं मानो होनना बुंबा टाइमाबो हास्लाबला ओरैबादि हाखु दाखु जाबाय खुसिया बेदर अन्थाइ बाजाब आलु ओंख्रिया लोगोफोर खुसिया रद' रद' खुसियाथ' बुरजाथारमोन नालाय आं बांसिन जाबाय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय लोगोफोर ओमफ्राय खुसिया सिथारबा आंनि जायो बे बाहागा मोजां नागायनानै जा मा नायगोमोखो ओंखाम जानोलाय खुसियाखौ बारा जानो मोजां मोनाखै मोजां बुस्थुखौ जाया
होख्लायथारनोसै जेबो ओंख्रि लादेराखै दे लोगोफोर खालि बेल' बिराद गोथाव सोरबा सोरबा मुगैयो खुसियाखौ ओमफ्राय सोर सोर मुगैयो दिनैनि भिडिअखौ दानायसै आरो अननानै मालाबा नायदोलाय जायासै दे नैबे मानो खुसियाखौ जायासै थोद मानो बिदिथाय बिसोरो देरहोलां जाया जाहोलां आं जाजोब्बाय आरो दा मोनायावबो जाबावगोन आं आदाया आंनि थाखायसो लाबोखादों मानो होननानै बुंबा फुग्लुबनो नागिरबाय थादों आं ल' जानो नागिरदों जानो नागिरनानै जादों आं बानलु माबा सामब्राम गोथां जानो हाया मेगनाव माबायो आलौवो सामब्राम गोथाङा जानायावनो मेगनाव हाबो खुसियाखौ दा बायदियाव जानांगौ गुदुङाव बरननाय बिराद मोजां मोजां
बे उन्दैया खुसिया जानो नागिरमारा जोंना फिसाया मालाबा मालाबा जायो मालाबा जाया दिनै जायासैलाय नै जाग्राखाय लाबोलायबाय बिफाया बुंनोनो हाला बिसोरखौ खालि फास्ट फुड गोथाव गोथाव एवखामनाय सावखामनाय माथो होनबावनो दानि गथ'फोरखौलाय मोदोम गबायलै